लकसभा बिसायख'थिनि थि समखौ दासिम फोसावथ'वाखैब्लाबो बिटिआर हालामाव राजखान्थि हानजाफोरा गावबागाव हानजाखौ गोख्रों खालामनो नाजानाय नुनो मोन्दों। बेबादिनो दिनै दतमा ब्लक बिपिएफ हानजानि बानजायनायाव रामफलबिल प्राइमारि सिंनि खावसि बाजाराव बिपिएफ हानजानि रायजोआरि सांग्रांथि मेल आरो जयनिं हाबाफारि जालाङो। खावसि बाजाराव जालांनाय दिनैनि जयनिं हाबाफारियाव बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खुंगिरि खाम्फा बरगयारि, बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, बिटिसिनि एमसिएलए फारियै देरहासार बसुमतारी, प्रकाश बसुमतारी, लाइमोन बिपिएफनि लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्म आरो हानजानि गुबुन गुबुन गोजौ बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन। मख'जाथावदि दिनैनि जयनिं हाबाफारियाव खावसि बाजार ओनसोलनि आगुआव इउपिपिएल आरो बिजेपिखौ मदद होबोनाय बर', आदिबासि, राभा आरो नेपालि हारिनि सा 200निबो बांसिन रायजो राजाफोरा बिपिएफ हानजायाव हाबो। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियाव सोनाब क'क्राझार बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारिया बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबादि बुङो। खावसि बाजार ओनसोला जोंनि राजालामा आरो भुटान हाजोनि गेजेराव थानाय हाग्रा ओनसोलाव थानाय मोनसे गोबां गुवार मोनसे ओनसोल आरो बे ओनसोला थारैनो मोनसे गोग्लैसोनाय ओनसोल। बेवहाय जोंनि हाग्रा ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा दिनैसिम बिसोरो सरकारि भाबै जिखिनि माखासे हा हुनि अधिकार मोननांगौ बेखौ दासिम मोननाय जायाखै आरो बे ओनसोलाव गोबांथार माखासे जौगाखांनायनि हाबाफारि मावनांगौनि दरकार दं। गोग्लैसोनाय ओनसोल हिसाबै जौगाखांनायनि मोनसे आसा आरो मिजिंजों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा इउपिपिएल हानजायाव बिथांमोनहा थाफानानै खामानि मावदोंमोन। प्रमद बर' बा इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि बा बिजेपि हानजानि दैदेनगिरिफोरनि माखासे गिदिर गिदिर बाथ्रा आरो जबान होनायनि फारसे फोथायनाय लाखिनानै बे हानजाफ्राव बिथांमोनहा थानानै खामानि मावदोंमोनब्लाबो दासिमहालागै 3 बोसोर बाबेनलांनायनि उनावबो बे ओनसोलाव थाइसेबो फैसानि खामानि मावनाय जायाखै, मोनसेबो स्किम खामानि मावनाय जायाखै। रायजो राजाफोरनि जेखिनि दाबि दावा बेखौ पुरन खालामनो बाथ्रा खोथा होदोंमोन बिनि मोनसेबो पुरन जानाय जायाखिसै आरो बेनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोननि पके मोनसे आसा आरो फोथायनाया गोमालांबाय आरो बे हानजा बे सरकारनि दारै बे ओनसोलाव जेबो खामानि मावनो हानाय नंला आरो बे सरकारा जोंनि गांनाय उखैनाय दाबि दावाफोरखौ कुनुदिन खोनासंनायबो नंला। बेखायनो जोङो इउपिपिएल हानजाजों बा बिजेपि हानजाजों थाफानानै खामानि मावनायनि खुनु लाब गैला। जोङो बे हानजाखौ नागारनानै इउपिपिएल बिपिएफ हानजायावनो जइन जानानै उननि बेलायाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसिनि सरकारनि दारैहाय ओनसोलाव जाहाथे जौगाखांनो हायो बे मिजिंजों बिथांमोनहा दिनैहाय बिपिएफ हानजायाव जइन जाफैदों। आथिखाल खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल सरकारनि हाग्रा बिफाननि रनजित बसुमतारिया मोनसे खोथा बुंदों, एमपि बिसायख'थिनि उनावनो हाग्रामा महिलारिया इउपिपिएलजों सामिल जागोन होननानै। दा बे बाथ्राया बेसेबां जाथावना? बिथाङा मैया दाख्लैल' बे बाथ्राखौ बुंदों बे नङा। बेनि सिगांबो जोंनि बिपिएफनि अनेकजन लिडारफोरखौ बेबायदिनो उमुगा उमुग समाव जइन जागोन, उमुगा उमुग समाव जइन जागोन होननानै माखासे एखेबारे गोब्रामनाय बायदि बाथ्राखौ बुंबाय थादों आरो दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ फैयै फैयै बिथाङा बिपिएफ हानजाखौ गारनानै एमपि इलेक्सननि उनाव गावसिनि इउपिपिएल हानजायाव जइन जागोन होननाय जे बाथ्रा जे बिथाङा बुंबाय, बेखौ बुंनायनि उनाव आंनाव मोनसे खर'आव मोनसे बाथ्रायासो सौग्रावफैबाय थादों। थारैनो बिथांनि मा होनो बेखौ गोसोआ मेन्टेलि बिथाङा बेलेन्सआव दंना गैया। थारैनो बिथांनि मेन्टेल पजिसना जुदि बेलेन्सआव दङब्ला दिनै बेबायदि बाथ्राखौ बुङा। ओंखायनो आङो एडभाइस होगोन बिथाङा थाबैनो साइकाट्रिस्ट डक्टरनि खाथियाव थांनानै ट्रिटमेन्ट लानायनि दरकार दं। बेबायदि गोब्रामनाय बाथ्राफोरखौ बुंबाय थायोबा आरोबाव बिथाङा गाव जे बिथांनि खर'आ जे थिग गैला बे जिनिसखौ सारा जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा साफ्रोमबो मिथियोबा बिथांनि थाखायनो मोनसे लाजिथाव बाथ्रा जागोन। आं ओंखायनो बिथांखौ गुरैयै खावलायगोन जाहाथे थाबैनो बिथाङा साइक'लजिस्ट नङाबा साइकेट्रिस्ट डक्टरफोरजों थांनानै गावनि खर'खौ मोजाङै चेकआप खालामनानै जाहाथे लायो।